राजखान्थि हान्जा दानायानो बारा गोबाव जायाखै आरो बे समाव अनजलि दैमारिया गावनि बिबानगिरिखौ हमथाना लाखिनायाव फेलें जादों। खुलुमबाय, स्टुडिअ' दं आङो राकेश रामसियारि। बे समाव गोदानै दाजानाय जे राजखान्थि हान्जा अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड, बे राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा सानफानि उनाव साफा बिबान नागारनाय अभियाना बे समाव सोलिबाय दं। बे समाव एबिपिनि आफादगिरि बिथां अनजलि दैमारिया फेलें जादों गावनि बिबानगिरिखौ हमथाना लाखिनायाव, जायनि थाखायनो बे समाव बिबान नागारनाय हाबाफारिया सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोना नुनो मोनदोंमोन जे बावैसो सान सिगाङाव खख्लाबारि ब्लक अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि गोबां दैदेनगिरिफोरानो गाहाय नेहाथारिजों लोगोसेनो बे समाव लेङाइ आफादगिरि आरो गोबां बिबानगिरिफोरा 11 बिबानगिरिफोरा बिबान नागारनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। थिग बेबायदिनो आरोबाव बिबान नागारदों अनजलि दैमारिखौ नेवसिनानै बे समाव आरोबाव बिबानगिरिफोरा बे समाव नागारनाय अभियाना बे समाव सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों। अनजलि दैमारिया थारैनो जे गावनि दानानै लानाय एबा दानाय जे अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि जे सोद्रोमाफोरखौ एबा बिबानगिरिफोरखौ हमथाना लाखिनायाव फेलें जादों नामा? राजखान्थि जिहेतु बारा गोबाव जायाखै बे राजखान्थि हान्जाखौ जोनोम होनाय आरो बे जोनोम होनायनि उनावनो खिलिजेननायनि उनावनो बे समाव बिबान नागारनाय अभियाना बे समाव सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो बे समाव सालबारि जिल्ला लाइमोन अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि जेनेरेल सेक्रेटारि मिजिं नार्जारि, बे मिजिं नार्जारिया बिबान नागारबाय, एबिपिखौ बे समाव नागारबाय। मिजिं नार्जारि सालबारि डिस्ट्रिक्ट इउथ एपिपिनि जेनेरेल सेक्रेटारि, बे जेनेरेल सेक्रेटारियानो बे समाव बिबान नागारबाय। मोनसे गिदिर खौरां, बे समाव एबिपिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव आरो बे समाव मोनसे राजखान्थियारि भाबै मोनसे गिदिर खहा। बे समाव बिबान नागारबाय सालबारि जिल्ला इउथ एबिपिनि जेनेरेल सेक्रेटारि मिजिं नार्जारि बिथाङा, आरो बेनि अनगायैबो आरोबाव बिबान नागारदों, फारि बिबान नागारदों बे समाव अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनिफ्राय। फिन आरोबाव नागारदों मथंगुरि ब्लक कमिटि अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि सुजित बसुमतारियाबो बे समाव बिबान नागारबाय। बिथाङा मथंगुरि ब्लक कमिटि अल्टारनेटिभ पार्टी बड'लेण्डनि एजिएस एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि आरो एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारियानो बे समाव बिबान नागारबाय। आरो बेनि अनगायैबो मथंगुरि ब्लक कमिटि एबिपिनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि मन्जिल बर'आबो बे समाव बिबान नागारबाय। मथंगुरि ब्लक कमिटि अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिथाङाबो बे समाव बिबान नागारबाय। साफानि उनाव साफा बे समाव अनजलि दैमारिनि जे आखाइ, बे आखाइ मुथिनिफ्राय बे समाव जानगारदों। बे समाव बिथाङा हमथाना लाखिनो हायाखै गावनि राजखान्थियारि जे दैदेनगिरि, बे दैदेनगिरिफोरखौ बे समाव अनजलि दैमारिया मोजाङै नायनो हायाखै, जायनि थाखायनो बे समाव बिबान नागारनाय अभियाना बे समाव सोलिदों। बे समाव बेनि अनगायैबो उत्तर खारिजा बिजनी प्राइमारि अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि एसिस्टेन्ट सेक्रेटारि, बे एसिस्टेन्ट सेक्रेटारि बाउट्रास बसुमतारिया बे समाव बिबान नागारबाय। अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनिफ्राय साफानि उनाव साफा बिबान नागारनाय अभियाना बे समाव सोलिदों। थारैनो अनजलि दैमारिया गोदानै दानाय जे राजखान्थि हान्जा, बे राजखान्थि हान्जाखौ बिथाङा हमथानानै लाखिनो हायाखै, बिबानगिरिखौ हमथाना लाखिनो हायाखै। बे समाव गोबां खामानि मावनो गोनां दं। रायजो राजाफोरनि गेजेराव राजखान्थियारि भाबै फोसावथायनि गोबां हाबाफोर दङ। साखाथियावनो बिसायख'थि, बे बिसायख'थिनि सिगांनो बे समाव अनजलि दैमारिया गावनि राजखान्थियारि जिखिनि स्ट्राक्चार एबा बे समाव राजखान्थियारि बिबानगिरि, बे बिबानगिरिखौ दानायाव फेलें जादों आरो बे समाव साफा बिबान नागारनाय अभियाना बे समाव सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों। बिथांनि जे सिमां फैगौ जानो गोनां बिटिसि बिसायख'थि, बे बिटिसि बिसायख'थियाव गोख्रोङै बाहागो लागोननि मोनसे सिमां, बे सिमाङा थारैनो फैमाल जागोन नामा एबा फैमाल जानायनि इसारा नामा, जायनि थाखायनो बे समाव बिबान नागारनाय अभियाना बे समाव सोलिबाय दङ।